बाथ्रा माने सिङाव लाखोमायालासिनो जाहाथे गासै बाथ्राखौ गुवाहाटियाव रायलायनानै समायना संसार जागोन अब्ला नोंसोरनि इयुन जोलै गथ' गथाया मोजां जागोन होननानै समायना समायना बाथ्रा बुंनानै मोजां मोजां बाथ्रा बुंनानै जोंनि आसारि दौरि ऋषि बिथांमोना जोंखौ बुजायो खिन्थु जोंनि आइजो माहारिया खोनासंनो नागिरा थ' बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जोङो जुदि हसाखै जुदि जोङो गोथौ गोसोजों जुदि जोंनि फोथायनायखौ जों जुदि लाबोआब्ला इसोरखौ जोङो फोथायाब्ला निश्चय जोङो गावबा गावनि न'खरखौ जोङो समायना खेथियाव खालामनो हानाय नङा बेनिखायनो आं नैबे समाव बारा बाथ्रा बुंनो नागिराखै मोननैसो जादु दिन्थिगोन रायजोफोर आंनिफ्राय बिदाय लागोन खना फैगासिनो दोङो फुंनिफ्रायनो मारा एकेबारे डिउटि माने डिउटि आरो दासिमबो हयथ' फन फैबाय थादो डिउटिनि कारणे इलेक्सन सफैबाय बारहावाफ्रा बिथि बारलाय बारगोन रायजोफोर आं नैबे समाव नोंथांमोना बेयाव आं गुरै खावलायलांगोन जिहेतु इलेक्सन सफैदों बे इलेक्सनाव जाहाथे नोंथांमोना माने नांलाय खमलाय खालामालासिनो नोंथांमोननि साननायखौनो केन्डिडेटखौनो भट होनो थाखाय नोंथांमोन गुरै खावलायगोन आङो बेयाव जाहाथे नोंथांमोना सोरनिबा फाव फान्दायनाय सोरनिबा बुरखायनायाव नोंथांमोना जाहाथे गुरै लाङाब्लासिनो नोंथांमोननि साननायखौनो जाहाथे नोंथांमोना भट होयो आं बेखौ गुरै खावलायगोन नोंथांमोना जायखौ होयो आं बेहाय बुंनो लागा गैया आं प्रशासन फान्डनिफ्राय पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जों बेखौनो बुंगोन नोंथांमोना जाहाथे माने जायखौ साननो जाहाथे बेखौ भट होनायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ जों प्रशासन डिपार्टमेन्ट बा पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो बेखौ सुबिदाखौ होगोन दा जियानो जाया मानो मोननैसो जादु दिन्थिनो रायजोफोर थान्दा जायो जादु नाय रायजोफोर जादु खेला जों गोदो जायखौ बुंदोंमोन जोङो माने खोमसि फोथायनाया बर'नि गेजेराव बारामोन रायजोफोर जेब्ला बारा खोमसि फोथायनाय जादोंमोन बे समाव आं बेफोर मिउजिकखौ सोलोंदोंमोन रायजोफोर मानो जोंनि बर'नि गेजेराव ओरैबायदिमोन माने ताबिजखौनो फबना दोन्दोंमोननो इसिङावनो माने ताबिज फबदोंमोननो हौवा हिन्जावखौ गोसो थोलायनो कारणे बहाबा ताबिज आलायना दोन्दोंमोननो सोरबा हले ताबिज माने खामै जायनि न'खौ धंस खालामबाय अहाय दहाय बुंनाय कृष्णआ बुंनाय बायदि जे जौ सेरेब लोङै एबार धंसना हामा जाबाय बुबाय दै जाबाय थिंखि सोबाय होननानै बर'फोरनि गेजेराव एसे खोमसि फोथायनाय दंमोन दा थिंखि सोदों ना माने माबाफोर अजा रायदों दा रायजोफ्रा एसे नायना ला आरो आं बुंना खिथिनि रायजो राजानि मोनसे खावलायनाय जे बिथाङा बे मिउजिक दिन्थिनाय सम आखाइ खबस्रानानै बिथांखौ थुलुंगा हरो बे मा दं रायजोफोर क'का-क'ला ना नंगौ लोंनो लुबैदों क'का-क'ला नाय रायजो मायबा दोनो बेयाव अन्त्र मन्त्र जन्त्र सिख्ला मोजां सिख्लाखौ नायनाय जन्त्र बियो हिनजावफोरखौ नङा दे सिख्लाफोरखौसो बेखौ आङो बहाय सोबाय रायजोफोर बिनि उनावहाय खेबसे आखाइ खबना होबाय मोजाङै जाहाथे टेप फाजा आखाइ खबनाया नारे बेखौ आङो नैयाव होबाय न रुमालखौ होबाय नङा होमबा दोङो ना क'का-क'लाया दोङो ना गैया रायजोफोर दङ दा आखाइ खबना होलाय मोजाङै खब मा जाखो रायजोफोर बिबार जाबाय मोजाङै आखाइ खबना हो बाहाय मा दं क'का-क'ला आखाइ खबना हो बहाय दङ क'का-क'लाया बे जाबाय जादु तन्त्र मन्त्र होनना बुङोना जोङो खोमसि फोथायनाय कुनु तन्त्र मन्त्र गैया बे कौशल टेकनिक बे जाबाय टेकनिक रायजोफोर दा गोदो जोंनि मानसिफोरा मामोन रायजोफोर जों बे मोनाबिलि समाव बे हाग्रा गोजाम बे समाव बे लख्रा गुरुमु बरगुमु बेफोराव बैसागो मोसाफैदोंमोन दिनैनिफ्राय 28 बोसोर आवगाय 29 बोसोर आवगायाव आं बहाय बैसाग मोसानो फैदोंमोन आरो बे बैसाग मोसानो फैनानै आङो बिथां टंकेश्वर बर' बिथांजों आं बिसिखादोंमोन नै दिनै लोगो मोनबाय टंकेश्वर बर'जों आंजों लोगो मोनलायनो थाखाय रायजोफोर खेबसे आखाइ खबलायनो जालाय जों दिनै बहुद दिननि उनावहाय जों लोगो मोनलायदों नाथाय बिथां आंखौ सिनायाखै आं सिनायदों
आं पुलिस मानसि नालाय आइ सिरिदा आं सिनाखौ बबे पुलिस पेट्ला पुलिस फैयोनासो बुंदोंमोन अहाय बिसिखि पेट्ला पुलिस बुंदों बिथाङा गतिके जों बिथां सिनाय मोनलायगौमोन दिनै लोगो मोनलायफिनबाय बे गामिया गासै गामियावनो बैसागु मोसाजोबबाय सुङापारा थुङापारा थ' बाथ्रा जाहैबाय रायजोफोर खैथासो मन्त्र सोलोंनो रोङि बा घटनाया ओरैबायदिहे बे हाग्रा दंमोन हाग्रा बंग्रा बे सोनबारियाव मदाइ हरदोंमोन बेयाव गुरुम अजा सासे फैदोंमोन बाय मा जादोंमोन रायजोफोर बे जा ककिलानि खाथियावनो मा जादोंमोन मदाइ हरदोंमोन सासे मानसिखौ मदाइ हरदोंमोन हरोब्ला जों बैसागु मोसानो फैदों दा जेब्ला मदाइ हरबाय हरब्ला हिन्जावा बुंबाय माने मानो मदाइ हरखो बोलथ'य जे माबा जादोंमोन माबायदि खामानि मावदोंमोन बिसोर माबा जाबाय नामा अर्थात मा जादों जे मोनाबिलि समाव जोंनि बिफाफोरा जोंनि हौवाफोरा न'आव थाया बहा थायो हासुदै लिंनाङा हासुदै नंगौना रायजोफोर थ' न'आव थायाब्ला बे मोनाबिलि समाव जोंनि गथ'फ्रा फरायो बे हाग्रा बंग्रामोन थ' बिसोरनि न'आव बिदि गथ' सानै दंमोन बिसोरा गथ'फ्रा ओरै सुना होबाय कलमजों बेबो ओरै बिस्कुटजों बुना होबाय बुनाव आइलाय आफालायना गाबबाय अहाय हिन्जावा मा खालामदों अनला ओंख्रि संबाय थादोंमोन जेबो गैया अनला ओंख्रि संबाथ' अनला ओंख्रि एरनांगोन ना कत' एरबाय बे एरबाय थानाय समायाव हिन्जावा मा खालामबाय हौवाया गैया नालाय मानना देखा थैरोङि गजबग्रा भिथिफोरा कत' एरबाय मानना देखा गजबग्रा कत' एरबाय थाबाय गथ' थांनानै जाबाय मोनसे धोरोमारिया मा खालामो जोंनि ब्रह्म धर्मनि मानसिफोरा अरखौ ब्रह्मा इसोरना मानियो दा अरखौ जुदि ब्रह्मा बा इसोरना जुदि मानियोब्ला जोंनि बिमा माइनावफ्रा ओंखाम संबा माबायदि संनांगोन जे खुलुमनानै बिमा माइनाव गोथाव जानांगोन ना जाहाथे संख्रि गोबाब जाया बाबा गोथाव जाना जाहाथे हौवा हिन्जाव जाना अनलाया थायो गथ' गथायफ्रा जाहाथे जाना बेनि जायो बेखौ जोङो साननानै जों अरायबो खुलुमनानै बिमा माइनावखौ जों खुलुमनानै ओंखाम संनांगोन नाथाय जों गाज्रि राव बुंनानै ओंखामखौ संबाय दा बिखौ जानानै हरनि 12तासो बाजिथाया उदैया साबाय माया जाखो हौवानि उदैया थिनाखाबाथ' मानो नाखाखो बे जाबाय मा मानना दाखा गजबग्रा भिथिफोरा कथा हा बे नाखाबाय दं उदैया आयो बिमा थैसै आयो हे बिमा थैसै र' ओमफ्राय ओमफ्राय बिबो बेसेबां गथ' लाबाय आंबो दिनै बैसागु मोसानो फैदो आंबो नुबाय बायह्रायाव ओंखारबाय नुबाय मानो थांदों बे बाथि लिंनो लानानै थांबाय थादों साथि लानानै थांबाय थादों बार'नि सिउ बारदों अजानाव थांबाय आंबो थांफाना होबाय बै अजाया बिहरदोंमोन मा नाममोनथाय बोराय टंकिया मिथिया मिथिगोन मामोनथाय आरो जों थांबाय अजा आबु बोरायाबो हासुदिनो गोलाव जाना फैयो बे मा आबौ उथिबाय साब बे माबा मोनसे जादों माबा जादोंथाय उदैया ओरै सानानै गाबबाय थादों र' बेलाय सोर जाखो बैसागु मोसानो फैनायखौ थाफायदो दे एकदम आबौ आं बैसागु फैदो थिरिस फैदो आं उमुक दे खावरिखौ नायलाय ओमफ्राय मा खालामबाय बिसोर आबौआ खावरिखौ नायबाय आरो खावरिया ओरैनो गारना होबाय गरनिया खुब लुबाय गथ'आ खांलायबाय गरनिया उथिबाय बे फिथाइ बा सोरबानि मदाया हरदों लख्रानि मदाया दा हाखरनि मदाया हरदो दा मा नांगोन हांसो बिदि नांगोन आंबाय हांसो बिदि ओमफ्राय माया हरखो आं नायबाय माया हरखो बे गरनिया जाखो खावलुनाया जाखो ना खांग्राया जाखो उथिनाया जाखो खावरिया ओमफ्राय मा आं बेबायदि अजा मानसि माया दायना रायगोन गोदो गिखायना दायना रायनाय थ' गिनानै आंबो जेबो बुङाखिसै दा बुङाब्ला मा खालामनो हांसो बिदि नांगौनि जवाब बिसोर हांसो बिदि गैया मा मोनगोन ओमफ्राय हांसो बिदि गैयाबा बुंबाय आबौआ बुंबाय आबै जुदि हांसो बिदि गैयाब्ला एमावखौ लाना फैनाय एमाव बाखोरखौ दा बुंबाय मदाइखौबो थगायजोबनाय बर'फ्रा एमावखौ लाना फैबाय बाखोरखौ सिन्दुर फोनांबाय सिन्दुर फोनानै मा खालामबाय मिथिबाय ना एरै दोनबाय आरो माने खुदियाव एरै दोनबाय माबाखौ दोनबाय गायजोलायाव बबाय एरै दोननानै अजाया मदाइ रायदों आं नायबाय थादों मा रायदों अजाया मा मन्त्र रायदों खोनासं अजाया ओरैबायदि रायदों दैलाव थुलुंसि नांबाय आगोलनि काहानि बाथि दंमोन गथ'आ हाबा हरनाय न'आव उसुदियाखै गानबोदों दै दोनबाय थुलुंसि होबाय माइरं गरनैसो होबाय होनानै अजाया मदाइ रायदों मा मदाइ रायदों खोनासंरायजोबो दंबोराय दोथ' दंबोराय दोथ' दाउदै गैयिनि जाबाय एमावखौनो होदोथ' देनां देरब्ला मोजां बिनानै हाजामखौ जागोनथ' तारमाने मिथिया मा मिथिना अजाया तारमाने दा दाउदैखौ नागिरना मोनाखै नालाय दाउदैनि जाबाय एमावखौनो होदो देनां नों मोजां जाबा आं दाउदैखौ बिना जागोनथ' दाउ फिसानि जाबाय देनां गोदोरखौ हुवांखौ लोगो नांनानै तारमाने जागोनथ' बिदि दाउ फिसा बिनानै थैखो होनानै बोराय बुरै बेदरखौ लाना बिदि दाउ खोनासोआलाय रायजोफोर होबाय बोराय आंनो मा रय मदाइ आं मोजां खोनासो संथाबदाङो नोंमाखौ थिखांनाय खोनासंदां मा बाथ्रा बुंदों बियो होमबाना देनां हांसो बिदारिया जों बोराय बुरै रावना आरो बिनि उनाव मा जाबाय अजाया बेस्राया नायबाय थादों आं बेखौ जोबनो लागै मा खामानि मावो बिनि उनावहाय दैखौ सारबाय सारनानै अजाया बोरै निमाहा बिदों मा बिदों मदाइ सिगां
어자 하게 걸을 그자 못한 거 뭐게 뭐든 그자 홀또 니데 어제 홀또 다 오자 버려 시고 알아 타타 홀또 내가 홀또 다 오자 버려 시고 올라타 타다니 딱 오자 우리 그런 말 하다 어하이 모델 그 당나면 이제 와나지 당나면 시를 그 무르 나를 같이 와라 안 보는 거 이게 안 비슷하게 있으면 뭐 이제 온라인이야 제일은 다 있는 거 tapi di dalam agama itu guru nala, dengan ini di dalam orang baik, dengan yang mana baik, mazang baik, dengan orang mana yang disarna baik, dosa makan kau ini, dengan baik nala baik, sakit kau baik masih ya, kamu mazang baik itu. Kamu orang yang begini, tapi yang mana pun dengan orang itu, dia, dengan dia itu, mereka orang baik pak, doa mikir kopa kali sudah kopa, dia itu, kopa, mana, sebab apa nala itu. Muzang saya kayak gitu, jangan umar, jangan umar. Oh, memang mesti ada. Ang greeting pecahang doa yang akan mengatakan sesuatu dan ini, maka kami minta dia koreksi dia Abdullah Batu utama angkat doa yang kami mesti diuji pun linden. Wahai mama mesti kita. Jadi dia itu mama mesti saya orang iman samman kata dia, apa samman kata dia. Sonesur ada jangan, orang ada orang ada apa pun dia tadi Batu utama berhenti. मान सम्मान बता दो जाते मामा मिसेज आ रहा है तो बाबा मान सम्मान जाते खाइए तेरा काम हो गया अरे जो मामा मिसेज आते सब ऐसे चल रही है ठीक है राम नहीं ले रही है आज मामा रा ये मुंडो जाता माना dia kamarnya itu sokleda mama kamarnya setelah pun dia kamarnya setelah pernikahan baik buri aja apa jalan kita kamarnya makanya buan itu onabla driver kek buan yang bukan sebuah itu mereka kapan pun mereka kapan dia ada itu buan dia kamar mau tanda besar kulit pembe kamera malah buan itu dorong lagi gampu bina pembe senadan dia negeri kedua bawa kawan dan buku mereka kan everybody kamar everybody mohoni mon problem malah sokleda kamar dia itu betul besok itu aku lah, aku mungkin orang tanggal nak kendala juga, anu tanggal nak, macam tanggal nak kan, soal kerja. Jatuh mana, ini betul juga. Doa ayah panuat tadi aku kata, kesini sampai kita tak boleh jatuh, kesini kita tak suka sampai, tapi kini kalau ada, ya so, kini jalan, gori jalan kita kini jalan, gori jalan gor selesai. Jadi mana ini sir, tas kelah. Tas nak, tas dia. तो बे ताश खेला दंफां गुदियाव स्कुल गुदियाव ताश खेला गेले मा खालामदो सना फाननाय थांदो खायफा न'खरा मोसौ फाननाय थांदो बोरमा फाननाय थांदो रायजोफोर 52 तासपातआव 52 खेला दोङो दा रायजोफोरा बे तासपातखौ नैयाव सोबाय बे बुरैखौ बहाय सोबाय दा बहाय सोनानै आं बे तासपातखौ बहाय सोफिनबाय रायजोफोर बहाय सोदों आङो रायजोफोर तासआ दोङो ना गैया नाय रायजोफोर जों बुङो जे जोङो प्रत्येक बोसोरे 26 जानुवारि आरो 15 आगस्ट पालन खालामो मा खालामो 15 आगस्ट स्वाधीनता दिवस आरो रिपाब्लिक डे गणतन्त्र दिवस हिसाबै जों 26 जानुवारि पालन खालामो महात्मा गान्धीनि नेतृत्व बिथांनि दैदेननायाव भारतबर्षआ स्वाधीन खालामो जों इंराजखौ बिथांनि दैदेननायाव जों इंराजनिफ्राय जोङो भारतआ क्षमताखौ लानो हाबाय दखलाव फैबाय तो इंराजआ मा खालामदों बे समाव इंराज दंमोन बे तासपातनि नामा मा हर्टन रैटन चित्तन सोरनि नाम हर्टन रैटन चित्तन सिक्का बे जाबाय इंराजफोरनि राजाफोरनि नाममोन रायजोफोर इंराजफ्रा ओरैबायदि मोनसे कौशल ओरैबायदि टेकनिक मोनसे होना गालांदों जोंनि बे भारतबर्षआव तास गेलेबाय हिन्जाव दोंना मोसौ दोंना बोरमा दोंना रावखौ मिथिया रायजोफोर तास गेलेबायल' था नाथाय सोरबा जे हिन्जावा लिंनो थाखाय बे खर'बो देखाब जागोन गथ'बो हाखाब जागोन बियो ओरैबायदि मान समाजाव थांजोबा तास गेलेनाय मानसि जुदि सोरबा जुदि लिंनो थाङोब्ला सोरनिबा हिन्जावा हयथ' हिन्जावखौ ना बियो तासल' नांगोन जाबाय बे जाबाय खेला बे खेलायाव ओरैबायदि टेकनिक दोङो दा नाय रायजोफोर आंनि आखायाव तास लादों तासखौ सोदों तासआ बहाय दोङो दोंना गैया रायजोफोर दोङो आखाइ खबना होलाय रायजोफोर बहा दोङो तासआ बहा दोङो तासआ तासआ थानांगौमोन तासआ गैलानो दं बहा दोङो बे जाबाय खेला टेकनिक खेला
बेबायदि खेला गेलेयै जोंनि मानसिफ्रा मा खालामदों न'खरखौ धंस खालामदों नोंथांमोननि बे लख्राफोर मिथिदों ना गैया मिथिया बेबायदि तास गेले न'खरखौ तास गेले न'खरा सेस जालांजोब्बाय बोरमा फानबाय मोसौ फानबाय दाउ फानबाय नाय रायजोफोर नैबे दुरुङा गुसुंना गुसुं नैबे एसे गोलावना गोलाव नैबे एसे गोलावसिन ना नंगौना नंगौना रायजोफोर नैबे एसे गुसुं नैबे एसे गोलाव नैबे एसे गोलाव ना नंगौना तो रायजोफोर नाय बे मा जागासिनो दङ नाय बेखौ नोरै लाबाय बेखौ नोरै लाबाय बेखौ मा खालामबाय आङो नोरै लाबाय दा लानानै रायजोफोर बे मा जागोन दा रायजोफोरा गोसोआव मोनसे साननानै ला मा सान हे आनान गसाइ नुवाथारि बिनानि गसाइ जाहाथे आंनि न'खरखौ सुख आरो सान्थि आलो गोजोन लाखियो जोङो ओरै मिथिस'हायै सानस'हायै हौवा हिन्जाव मालाबा टेक नांलायबायो दिनैनिफ्राय जाहाथे नांलायनाया जोबना थाङो दिनैनिफ्राय स्र' जायो गथ'फ्रा जाहाथे बिमा बिफानि बाथ्रा खोनासङो आरो जोंनि फरायसाफ्राबो सान दिनैनिफ्राय आं मोजाङै फरायसिगोन फैबाय थानाय मेट्रिक आनजादाव आं मोजां फरायनानै स्टेन्ड खालामगोन डिस्टिंसन लाखिगोन स्टार मार्क लाखिगोन आं बे गामिनि मोजां माने रिजाल्ट खालामनानै गामिनि मान सन्मानखौ लाबोगोन सोरबा खेला गेलेग्राफ्रा खेला गेलेगोन आं मोजाङै खेला गेलेगोन फुटबल प्लेयार जागोन काबादि गेलेगोन आरो बे ओनसोलनि समाजनि मानसिनि माने समाज माहारिनि मानसिनि आं नाम लाबोगोन होननानै नोंथांमोना साननानै ला बा जायफ्रा न'खराव दङ आं बाथौखौनो मोजाङै सिबिगोन आलो गोजोनै रुजु-रुमुयै संसार जागोन होनना सानना ला रायजोफोर सानबाय ना रायजोफोर सानबाय आखाइ खबनांगोन जुदि साननाया जुदि थिगब्ला नोंथांमोना जुदि मोजां सानदोंब्ला बे माबा मोनसे प्रमान होगोन जुदि नोंथांमोना सानदोंब्ला सानाखै बेखौ प्रमान होनाय नङा बेयाव गोसो थोनाय सिख्लाफ्राव सानजागोन सोरखौबा नायनोब्ला गोसो सानना ला बेखौ मोनथारदो बेखौ मोनगोन आं हमदाङा नाय रायजोफोर मा जाखो समान जाबायना समान जाबाय नाय समान जाबाय नोंथांमोना दानि बिराद गोसोनिफ्राय सानदो बेनिखायनो बुस्थुआ समान जाबायना मोनसे खालामनोसै ओमफ्राय नोंथांमोन बिदाय लानोसै रायजोफोर जोंहा आदा बिथांमोना जोङो बाथौनि फारसे मोजां बाथ्रा बुंगोन दिनैथ' सम गैयिनि खारनाव बुंनो हायाखिसै दा जियानो जाया माने खेलाखौ दिन्थिनोसै खेलाया बेनो मोनसे कापनि खेला काप टुकुरा मोनसे बेफोरखौ खिथि मुलि फानै ताबिज फानै गामि थगाय बहुद फैसा लांबाय रायजोफोर उरिया बांगालफ्रा गुबुनारिफ्रा नोंसिनाव मुलि फबदो नोंसोरखौ मानसि गायदो नोंसोरखौ दायना रायदो बिदिनो नोंसिनि न'खराव ओरैबायदि जादों महिला ला ताबिज ला कलम लाना थांगोन मेट्रिक परीक्षायाव कलम जारिना लाना थां मेट्रिकआव स्केन खालामगोन डिस्टिंसन लाखिगोन कलमआ ब्ला लिरबाय थागोननो बिथार कलम जारिलाङो आं खैथासो मेट्रिक चेकिं खालामनो नुदों कलमखौनो जारिना लाना थाङो फरायाब्ला मानसिया कलम जारिना लाबा कलमआ लिरगोन नामा रायजोफोर नङा मानसिया जुदि मोजां खामानि मावाब्ला न'खरा मोजां जागोन नामा जुदि हर माने 10ता 11तायाव लागै उन्दुना थायोब्ला न'खरा साब सिखोन जागोन नामा थोरसि लथा सोरबा सुनांगोन ना मलाया इसोरा गथे गाव मावनांगोन गावनि न'खर गावनो फोसाबनांगोन फुङाव सिखारनांगोन आबाद मावनांगोन गथ'फोरा थाबैनो सिखारना थाबैनो फरायनांगोन अब्लासो मा होनना बुंदों जों न'खरखौ मोजां खालामनांगोन थ' बेयाव ताबिजनि मन्त्रनि कुनु माबा गैया बे सब नाय नैबे मा जिनिस नैबे जाबाय कापनि टुकुरा आरो आं बिदि दुरुं मोनसे सुखुना लादों रायजोफोरनो बा कुनु माने माबा गैया नाय दंफां मोनसे सुखुना लादों नाथाय जोङो जिब श्रेष्ठ मानसिनो जोंखौ बुंदों जों जिब श्रेष्ठ मानसि नाथाय प्रकृतिया बुंदों दंफां लाइफाङा गावनि खामानि मावदों सान्दुं बार अखाया गावबा गावनि खामानिखौ मावदों सान्दुंआ दुंना होदों बारा बारना होदों हाया दोन थाना होदों नङा होमबा दैया फैबाय थादोंबा दैया ओंखारना होदों जों दुगैदों लोंदों नङा होमबा थ' बेबायदि गावबा गावनि खामानिखौ मावदों दंफाङा गावनि रजबबाय बिलाइ रोदोमबाय फिथाइ थायनादों जों जादों नाथाय जों मानसि माहारिया गावबा गावनि खामानि मावदोंना दाउसिन दाउला एम्फौ एनलाया फुंनि माने ब्रह्म मुहुर्तआव खोमसिनो मा होनांगौ खायद'आवनो होननानै आदार नागिरना बिथांमोना बिरना थाङो नाथाय जोंनि गथ'फ्राबो बे फुंनि समाव मा बुङो फुंनि समाव गाबो हरनि 3ता बा 4टासो बाजियाव जोंनि खुदियाफ्रा गाबो आरो जेब्ला खुदियाफ्रा गाबो जोंनि बिमाफ्रा मा खालामो खिबुआव बुयै मोदोमाव हुब्लि मा खालामो गथ'खौ फुदो एसे आदार दौनानै गाइखेर दौनानै गथ'खौ फुथुयो खिन्थु जेब्ला बे गथ'आ जोङो क्लास 4 बोसोर जाबाय बा 5 बोसोराव जों जेब्ला स्कुलाव हगार हरगोन
अब्लानो गथ'फोरखौ जोङो फुंनि 6टा बाजियाव फोजाब्लाबो गथ'आ उद्दुआ माने सिखारा गथ'आ सिखारा फुंनि 6टा बाजियाव गथ'आ सिखारा अर्थात बिनि दायनिगिरिया सोर बिनि दायनिगिरिया जाबाय बिमा नोंसोर बिमाफोरा जुदि बै समाव जुदि उन्दै बैसोआवनो जुदि नोंसोरो बे जुदि 3 बोसोर जानायावनो जुदि फुंनि 3टा बाजियाव 4टा बाजियाव गथ'खौ लानानै जुदि सिखारा थाबायनायमोनब्ला मा जागोन गथ'आ जेब्ला स्कुलाव हगारनाय समाव बे थाब सिखारनानै थाब फरायगौमोन अब्लानो जों हयतो बेखौ खर' दै लुनो गोनां जायामोन टाक खेबनो गोनां जायामोन गथ'आ थाब सिखारनानै थाब फरायगौमोन आरो बिनि दायनिगिरिया जाबाय बिमा बिफाया मोजां मोनो बेनिखायनो गथ'फ्रा मोजां जायो रायजोफोर बिमा बिफाया गाज्रिबानो गथ' गथाया गाज्रि जायो बै आदाया बिथाङा मोजाङै बुंदों दा जियानो जा माने नैबे जाबाय कापनि टुक्रा रायजोफोर नाय बे जाबाय कापनि टुक्राया थांबाय नाथाय आं जि बुंगोन बेखौनो खोनासंगोन रायजोफोर आं जि बाथ्रा बुंगोन बेखौनो खोनासंगोन मानसिया खोनासङा जों जिबो श्रेष्ठ मानसि जों MA पास खालामदों BA पास खालामदों ना डक्टर इन्जिनियार खिन्थु जोङो इन्जिनियार डक्टरनि फिसालाफ्राबो डक्टर इन्जिनियारनि बाथ्रा खोनासङा मास्टार फोरोंगिरिनि फिसालाफ्राबो फोरोंगिरिनि बाथ्रा खोनासङा पुलिसनिखौथ' बुंनोनो नांलिया पुलिसनाथ' हिन्जावबो खोनासङा पुलिसनि बाथ्राखौ हिन्जावबो पुलिसनि बाथ्रा खोनासङा गुबुन खोनासङा खिन्थु दोनथ'बाव दा बेबायदियाव नैबे कापनि टुक्राया आं जि बाथ्रा बुंगोन बेखौनो मानो खोनासङा बेखौ खिथागोन आं मानो खोनासंगोन नाय रायजोफोर थांबाय था होनना बुङो थांबाय था मा बे मा गामि लख्रानिफ्राय मा होनना बुङो गरायसरलागै थांबाय गरायसरलागै थांनानै मा होनो गाजबारियाव थाबाय गाजबारियाव थाबाय आं जाफिननो हायाखै रायजोफोर नै गाजबारियाव था बाहाय थांबाव मा थांबाय बाहाय थांबाव मा थांबाय बाहाय थांबाय थांबाय था हाय थाथ' दै नै बाबा नों सिगांथि गारि फैदो लासै थां साइड लाना थांदे लासै थां साइड लाना थांदे बाबा एक्सिडेन्ट जागोन दे थांबाय नै डाइरेक्ट थांबादो थांगोन डाइरेक्ट थांगोन मिथिबाय रायजोफोर डाइरेक्ट थांबानो बे गावदोबो डाइरेक्ट थांगोन मानो खोनासंदों बेयाव थाथ' नै थाबाय आं थांखायाखै रायजोफोर थाथ' ओइ नोंनि गोसोआव सेंग्राखौ लोगो हमनानै थाङो लुफाय बेयाव नङा बायफाय मावबाय मबाइल रं नाम्बार थांबाय ब्रह्मपुत्र दैमा खाथियाव बाय थांबाय नायलाय मानो थांदों नै कातिकुला थांबाय नै थाबाय थांबाव मानो खोनासंदों रायजोफोर कातिकुलानि बाथ्रा खोनासंबा जों जिब श्रेष्ठ होनना बुंदों मानसि जादों जों मानो खोनासङा बेनिखायनो जों बयबो खोनासंनांगौ हे रायजो राजा आइ आफा आदा बाजै फंबाय बिनानावमोन जोंनि धोरोमा बाथौ धोरोम रायजोफोर गुबुन धोरोम नङा जों गोदो मामोन बे आलादा खोथा